आव चिनी बुबागरानि तीखांबाय चिनी बुबागरानि थामसा पबुंबाय थानाय 21-22 एडिसी एलाका चिनी त्रिपुरा मथारो यागो मानमाबाय आं बेलेक बेलेकनो खाका हमबाय हामजाखा ताई ताकाले 2026 बो चिनी बुबागरानि तीखांबाय चिनी बुकुंगारो दफा एडिसी एलाका नो चिनी यागो मानमाबाय आं ताइबो पाइपिलिया चिनी बुबागराना हामबाय जानोबो एबं चिनी बुकुंगारो दफा नो बेलेकनो हामबाय जानोबो आव जों मतिखेनो थामसांगै गोरोंसांगै जों कक बाक्सा कक थाइजां लायो चिनी हानो जों नारंनानि बागै जों जतन जायजोक लायो आव बेलाखि खोनाततक काहामक ताखलाय 2026 चिनी बुकुंबारा देफा त्रिपुरा मथा चिनी एडिशन मारंमाबाय आं आंनि शान्तिकाली आश्रम तरफ থেকে चिनी बुबागरानो बेलेखे खाका हमज याफारका हामबायब ताइबा आयु कल उंतंथन एबं चिनी बुकुंबारा दखानब आं बेलेखिनो हामबाय जानोबो ताइ ताम हुकाय कायसा बोखाव नांमानि दुखनि क मा जानोबो आं चिनी त्रिपुरा बुकुंबारा रंना हनो आव जों पाइखा नों कपलायंखा गाहाम क नों कपलायं हनै ताइ गायसनि नगनो सबायै ताइ गायसनो बुइ तगै बोथारै नों जे कपलायं माने आबनले कपलायया राजदर मतामबा नों राजा अंखाय नों कतरं खाखाय निनि राज्यनि प्रजानो नों हामारि रीति निनि राज्यनि प्रजानो नों प्रेम रीति भालोबासा रीति आदर्श रीति शिक्षा रीति बसे राजधर्म नों कायसनो बुइ तगै कायसनि नगनो सकसावै नों कपलाय अंगु हमानि आबले बेलेखे हानिया निनि त्रिपुरा सांगै नों निनि त्रिपुरा सानो नों बुइ तगै बोथारै नग सकसावै नों बनो जे सदबहारा खालायमानि आबले हानिया आबो खैजाया जों नखा साका नायसावै खोदै मुसुब सागन खालायो जों निजेरा बिथिंग जों जुदिनो वालाय बुलाय तगलाय नग सकजालाय खायमानि जों हाइजा हामिमाया जों गोरैनि बिसिं जों ताइ नग सकजावै बुलाय तगलाय खालायै सदबहारा आंलायमानि अबो बाहानिया आबो तैतांदि नायदि भगवान श्री राम प्रजानै सुखिनि बागै प्रजानि आनन्दनि बागै बिनि बिहिंग पर्यन्त बनबास रहर तब राज्य प्रजा शांति हिंत होने भगवान जिशुब जे समय ब खिलित बुथार जागो ब अपुर होनो हे ईश्वर बर सिया बैसानो बुथारो बरनो क्षमा खायदि ब क्षमासि सानो बरनो प्रतिशोध ना दिखिया जोंबो जुदिनो जातिना हामजां मुंतंखाय जातिनि बागै जुदिनो जों काम खायमा दंगो हंखाय बतिनि बुजिया हंखाय नबनो बुजगैसि सादि बतिनि सिया हंखाय नबनो सिरिसि सादि नक सकसावै बुइ तगै रिफिरि लायि अबले कायसनो फोरोंमानिया आमके प्रतिशोध नामानिसि आम दिखायि सिनि बंशनो जों हामिया जों लायनाय भगवान श्री कृष्ण ब नायदि बिनि ताकु बुकु सातबाय बोथार जाखा आस्तबाय बोथार जांनानि बुरुखायनो दिनै बुरि आसाय हनै कंस यागबाय बन बुफायै बोथारनो नायफोरु यागनि केपेलै थांगै बहंका तामनै हे कंस आनो बोथारनायनो ननो बोथारनाय गखौल' थांथाव गैया हाय हिनै जोबो सालांगौ किन्तु राजदर मनोसो जों नायथोंदि प्रतिशोध न तानायदि बसिया हंखाय बनो सिरिदि बरोंगियाखै बनो रोंदि बलंनि तक्सा तो मिलिकसि यागतुयै हामजों मुरिखा हंखाय बसे कग्रोंगिया कग्रोंगै थांगौ बलंनिसो जिपुंमानो याखारै कक चिनि कग्नोसो सायथांगौ हंखाय हामजों मुरिखाखाय
kaisana buji di kakai abono ring asi ring bitango ang tai chini Tripura mothani joto MDC minister joto na ang khabe khube kokbayu kobogu এবং chini bubagara no bang khabe kobogu Tripura shanti chini shanti bukung bara dopa shanti chini shanti jani ja ukobo je ga chobawo joto no janja kamkai naithok kolai shanti ni watawaran tui tonglani bagai ang joto no bubagara no kobogu এবং chini Tripura motha chini MDC rong nang joto no khabai kobogu ang shantikali ashram torok theke joto no nang khabai khubai kobogu jate joto no kaham kerengkai chini dopa hamjabai tonglani theke khalainya ni mutun hone ang khabai kobogu joto no hambai om shanti joy